बुंनो सानदों जेब्ला आं जोबथेसालियाव दङमोन बिथांमोननिफ्राय आं मोनसे प्रमिस लादोंमोन आरो बिथांमोना आंनो खोथा होदोंमोन जे आदाया थांनानै जे जोंनि थाखाय एसे खामानिखौ मावदो आरो एक्स एनडिबिफोरनि जायफ्रा जेलाव दङ जोबथेसालियाव दङ बिथांमोननि केसा बिथांमोननि प्रग्रेसा मा जाना दं बिथांमोननि जितु केस सालायनाय उकिलजों रायलायनानै मा मोनदों मा मोनाखै नोंथांमोना अननानै बिनि क्लेरिफिकेसनखौ नोंथांमोना ला होनना आंखौ बुंनायलाय आं दयबो एनए कर्टनि कनकन कलिता सार एनए कर्टनि एडभकेटजों आं लोगो हमबाय आरो दा नैबेयावहाय आङो बिथांमोनखौ लोगो हमफैबाय खोथाया बेनो दिनै आं बेखौनो बुंनो सानो जे जोंहा बिथांमोननि केस जितु सोलिगासिनो दङ बिथांमोननि केस सोलिबाय थानाय जितु बेबस्था बिनि जितु पजिटिभ बियो गभर्नमेन्ट नङाब्ला जेबो जाया आरो बेबायदि जुडिसियारि जितु आयेनजों बिथांमोनखौ बख'नाया एसेबां सम्भब नङा बिनिखायनो दियो बिथां एडभकेट एनए कर्टनि एडभकेटआ बिथाङाबो बुंखाबाय जे गभर्नमेन्टनि ग्रेन सिगनेल मोनोब्ला गाबोन समफोरनो बिथांमोननि रिजाल्टआ पजिटिभ फैगोन बेनिखायनो गभर्नमेन्टखौ बिथाङा बुंनो सानदों जे काउन्सिलनिफ्राय लानानै स्टेट लेभेलसिम बिथांमोना बिथांमोननि केसखौ लानानै रायज्लायनांगौ नाथाय आं बेखौनो सोंदों जे जोंनि माहारियारि आफादानो होन पलिटिकेल पार्टियानो होन माबा मोनसे अर्गानाइजेसन संगठनानो होन जे नोंथांखौ माबाफोर पजिटिभ माबा मोनसे प्लास पइन्ट जानाय हिसाबै लोगो लादों नामा नोंथांखौ माबा मोनसे हेफाजाबफोर होदों नामा होनना आं बिथांखौ सोंदों नाथाय बिथाङा बुंदों जेबो हेफाजाब होआखै लोगोबो हमफायाखै ना संगठन ना दुलाराय बर' फरायसा आफादानो होन बा एबसुआनो होन बर' साहित्य सभायानो होन बा आबोबानो होन बा पलिटिकेलानो होन रावबो बेखौ सापर्ट खालामाखै होनना बिथाङा बुंथिदों आरो फाइनान्सियेलनि खेथ्रआवबो बिथाङा जेबो सापर्ट मोनाखै होनना बुंथिदों बिनिखाय आं दिनै बुंदों दिनै ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ जों सानखि हर जिरायालासिनो जों दिनै मावगासिनो दं होननानै जों नुगासिनो दं नाथाय मानो थखायनोथ' नाङाना दिनै आं बेयाव सोंबाय बिथांमोननियाव सोंनानै मोनबाय दिनै जेबो सापर्टिं होआखै सोरजों रायलायदों आं दिनै बेखौ मिथिया गभर्नमेन्टजों रायलायदों नामा आं बेखौबो मिथिया दा गभर्नमेन्टजों जुदि रायलायदोंब्लाथ' बिदि फारदेगा नेगेटिभ फैबाय थानाङा बिथांमोना दिनै जेल जाबाय थानाङा सोरबा फासि अर्डार मोननाङा सोरबा जाब'जिबन मोननाङा दिनै जुदि गभर्नमेन्टजों रायलायदोंबा आरो दिनै सासे एडभकेट उकिल जायहा दिनै एनए कर्टनि बिथांजों जुदि रायज्लायाखैब्ला सोर सानखि हर सोरजों रायलायखो जुरि जेननायानो बिथां कनकन कलिताजोंसो जागोन नाथाय दिनै रायज्लायाखै मानो थखायो बिदिथ' थखायनो नाङाना दिनै बिथांमोना नेगासिनो दङ दिनै सात्र संगठनानो होन माहारियारि आफादानो होन बबेबा अर्गानाइजेसनानो होन पलिटिकेल पार्टियानो होन बिथांमोना जोंनि जानानै खामानि मावगासिनो दङ होननानै दिनै दासिमबो फोथायनो दङ एसेबां गोथौ हाखराव बिथांमोना गब'नानै दोङो जायखौ दिनै जों बोखांनांगोन दा बोखांग्रा मानसियानो एसेबां गोथौ हाखराव थानायखौ जुदि बोखाङाबा सोर बोखांगोन बिदि थखायनो नाङाना हाजार हाजार रायजोनि सिगाङाव दिनै बुंगासिनो दङ लाख लाख बर' रायजोनि सिगाङाव बुंगासिनो दं जे सानखि हर मावगासिनो दङ होननानै दिनैथ' दिनै मावैखौसो जों नुदों सोरजों रायज्लायदों दिनै अर्डार लानानै बेयाव सावरायफैबाय जोंनि लोगोफोरबो दङ नोंथांमोनाबो दङ खोनानो मोनबाय जे बिथांमोना सरकारा जोंखौ जेबो जुदि नायफिनाब्ला जोंनि सायाव अनखांनाय गैलाब्ला आरो जुदि जोंखौ बासायनो जुदि एसेबो जुदि इनिसियेटिभ जुदि लालाब्ला जोंखौ सरकारानो मोनसे बेबायदि बेबस्था खालामना होदो जोंखौ फिक्स खालामना होदो 10 बोसोर बा 11 बोसोर जोंखौ फिक्स खालामनानै दोनदो जोङो बे समसिम जि फिक्स पिरियड जागोन बेखौनो जोङो थासिगोन होननानै बिथांमोना दिनै दुखुजों फोरमायदों नंगौ नोंथाङा थिगखौनो बुंखांबाय आं बावगारबायमोन जे हिमन्त बिश्व शर्मा साराबो निस्सय बुंदों जे बिथांमोनखौ दिनै बेलाव हगारनोसै होननानै बुंदों होननानै बिथांमोननि खुगाजों बुंदों दिनै नोंथांमोनाबो खोनाबाय अब्ला दिनै मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा साराबो दिनै हगारनो थाखाय बेलाव हगारनो थाखाय जुदि गोसो जाबायब्ला अब्ला सिङाव मा दङ दिनै जों बुजिनानै मोनाखै बिनिखायनो आं दिनै बुंगोन सिगाङाव जा जालांबाय बेखौ दिनै गासैखौ बावगारनानै दिनै हिमन्त बिश्व शर्मा सारा जुदि बेलाव हगारनो नागिरनाय जिथु माबा खोथा होदों बेखौ जोङो दिनै साननानै नायनि आरो जोङो सिगां फारसे आवगायनानै बेखौ जों गभर्नमेन्टजों रायलायनायनि खोथाखौ दिनै जोङो गभर्नमेन्टखौ जोङो बुंनो नागिरदों आरो फिक्स बा फिक्स आरो रिक्स लानो हागोन बा रिक्स लानो हागोन दिनै गभर्नमेन्टआ बेखौ क्लियार खालामना होयोबा बिथांमोना गोजोनगोन बिथांमोनखौ आं बुंदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बयबो मोजां बिथांमोना दिनै बयजोंबो जों रायज्लायो आरो सम सम आं एबसुनि दैदेनगिरि सानैसोजोंबो रायज्लायहरो दाखालिबो आं सासे एबसुनि गोदोनि थाखायनो आं खालामदोंमोन नाथाय बिथाङा फन हमनो हायाखै निश्चय बेलेग बेबस्थायाव दङ बेस्थ'आव दङ होननानै सानदों बिथांमोनजोंबो आं रायज्लायगोन जे गभर्नमेन्टआ मा इनिसियेटिभ लामारगोन बिथांमोननि गनायनि पिरियडआ बेसेबां गोलाव आरो जुदि गभर्नमेन्टआ
जुदि एकर्डआवथ' जेबो गैखाया नालाय बिथांमोननि थाखाय जुदि गभर्नमेन्टआनो रायज्लायनानै बिथांमोनखौ फिक्स खालामनो हायो नामा बिथांमोनखौ लानानै आं एसेब्लाबो बिथांमोनखौ टाच खालामगोन बिथांमोना आंनिख्रुइ गोजौआव साननो हानाय हयथ' माबा मोनसे राहा खालामनोबो हागौ बेखौ आं बिथांमोनजों रायज्लायनानै एसेब्लाबो मिथिनो हास्थायगोन आं बिथांमोननो खोथा